नै लोगोफोर जोंनि गामियाव बेबायदिबो जाखुमानानै दोङो रावबो पात्तायानो गैया नै सोरबा जावखांनानै लांबाय गैला नै साफा खर' होलांबाय अबेयाव बोननानै दोनबाय नै सनार नार्जारिनिखौबो लांबाय आरो बेयावबो बेगें खिथिलाय आयु मानि बेगेंमोन बेलाय गिलुलु आइथिंनि दां आइथिंना फेन्दानि इसु बेबायदिबो लांनो हाग्रा मानसि थायो न आयौ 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 मा आसुरित डेन्जार बिखा रोजा मानसिफोरसोलाय दानि जाब्रा राभा बे बर्डारनि माबा बरुन बिफा बियो आरो बे लबा बिमानिया दा हाबासै बसुमतारी नै बेना आरो खानायफोरानो थालांजोबलायलायदों खेनाया बाहेराव मोनदा ने बेयाव सोरबा जोख्लाय हरबायदां बेगेंबो दङलै खर'नि थाच नैबे हाथाय हागामनि ओइले ह नै बियो हागामा हागाम नङा माबा मा होनो बेगेङा आइलै खर'नि मोदोमफोरानो बारा मोजां रानाखै माथो न इसु गिदिर हागामा हाथाय गोनां बेबायदि खामानि मावनो हाग्रा मानसि दङ नै रायजोफोर गिलु बालु साबधान जादो सोरनि खामानि जाथावना सोर मावगोन बेबायदि खामानिफोरखौ आसुरित साहा जोबथानाय आरो बिथिं गैला बिथिं दैसासै नै मासे गिथावना नायलाय नै नै बेगेङा मानि बेगेंमोन बेबा आइ सिंथिंबो माबा दंबावोसो नै बेखौबो जावख'बावबाय गिलु बालु साबधान जादो रायजोफोर लोगोफोर नोंथांमोननि कबरस्थानावबो बेबायदि समयसाफ्रा जानो हागौ डिउटि नेलायदो सेंग्राफोर ज' थानानै मोनाफ्राव डिउटि होदो नायदो नेदो गिथावनानै नायलाय खै बोसोर जाखो बियो 24 थैदों ना थांनाय बोसोरनिसो होमबालाय बियो 20 थैनाया 20आव थैनाय 20 21 24 बोसोरब्रै जाबाय बियो होमबा प्रमद फिफाया बोसोरथाम आइ बोसोरथाम 25 दा 25 आयौ ओमफ्राबो बोसोरनै लांखो जेनेबा बिसोर बे बुस्थुखौ आं बुजिना मोनासै ओइ सिंथिंबो माबा दंलै ने आइथिं गोजा खर'नो आइथिंनि बेगें लांदों खर'आलाय इथिं खर'आ बिनिखौथ' जि गोथौ जावखादों ओमफ्राय बाकसफोरालाय मा जाजोबखो बाकसा सेवबायब्रा एसांखौसिन सेवो बाकसा बेखौनो खदालजोंसो जावथारदोंलै खदाल जामपल ओइलाय सिनदों दा जामपला बबेयाव बिसोर साथामनिखौल' थख' बासिना लांदों आरो ने खाथि ओइलाय जामपल जावनायसो नै बिथिं जोबथानाय जाहैबाय नालाय ओइलाय जामपलजों जावनायसो जामपलजों खदालजों बिराद गोथौ जावदों माथो आरो बेनिखौ मानसिखौ लांजोबस्राबाय बेगेंखौ लांदों कलायदों नै आंनियावसो इयाव बायदों मानो सर हनै बेथ' माबासोमोन बियो सिंनि बाकसमोन बेथ' बाकसनि नै सिंनि बाकसनिमोन नै बियो बाकसनिमोन सेफायलायबाय बेखौ सिन्थाय ने आयौ नांनायसो दां बियो मानसिखौ नै आं देखायनोसै र' बियो सिनाजोलै आङो नैलाय दा मोनायाव गिबासो एरखांलायनानै नायदों हनै नैलाय खेनायालाय सेवखाया दा बे खेनायनि बिगुरनि मोदोमानो दोङो नै खानायनि बे ओरैथिंनि दा नुयो ने मिन्थिला बेखौबो गिनो रोङा माथो मानसिफोरा थाच गावबो गियाखैनो हनै एरखांलायदोंसो जावनो हागौमोनसो दा गावगायाबो सानाव गियाब्रा मोनायावथ' ना बोरैबा जोङो मोनाब्लि जाबानो बे लामाथिं हायनोनो माबायदि जायो आरो बिसोरो मांखरसालियाव हायलायनानै बेबायदि गोथैखौ जावखांनानै लांनो हालायनाय मानसि साननानै नाय माबायदि जागोन जुनाराथ' बेबायदि जावनो हायाना एसां मोजां थख' जुनारा बेबायदि जावनो बेखौनो जाना होनायमोन ना दाखालि एक्सिडेन्ट जानानै थैनाया सियाला बे बेगेंखौनो जाना होनायमोन दां नै बेगेङाबो
बेबो बाहेरावसो मोननाव दोहैयो बेगेङा इलायाव इलायनि सिनानै इलायाव दंमोन नायदो लोगोफोर दिनैनि आंनि बे ब्लगखौ नोंथांमोना नुखाबाय जोंनि गामियाव माबायदि बिपद जानानै थांबाय गिलु बालु घटना आरोना जों बेलेगनि जायगाफोरावसो खोनायोमोन बेबायदि मा होनो बिदि घटना जानायफोरखौ आमुक जायगायाव बिदि बिदि जादोंनो बिसानो हेनतेननो माबा माबि होननानै खिन्थु दिनै जोंनि गामियावनो जों मेगनजोंनो नुबाय आरोना गावगायनि मेगनजोंनो माबायदि गिथावना नोंथांमोनाबो एसे साबधान जादो नोंथांमोननि कबरस्थानफोराव बेसानो जमा जमा मोनाफ्राव डिउटि लादो नेदो नङाबा बेबायदि जानो हागौ नोंथांमोननियावबो जोंनियाथ' दा नै सोरथो मिथिगौ आरोना बेबायदि जागोन होननानै रावबो सानफ्लाङा नङा होमबा गोथै सहखौलाय सोरथो बेबायदि इसां गोथै सहखौलाय सोर बेबायदि इसां अयनाय बुरखांना लांगोन ना सोर सानो देलाय आरो मानो लांनो सोर लांखो बेखौथ' रावबो जेबो बुंनो हाला इसोरासो मिथिसिगौ जोंथ' मिथिला नुवाखैबो लांनायखौबो नुवाखै जों मिथियाबो सोर लांदों मानो लांदों मा खालामनो लांदों मा थादों जों मिथिला एसेनोसै लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंखौ सापर्ट खालामदो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो शेयार खालामनानै होदो